गिबियाव जिउनि बोसोरगिरि इसोरखौ आं हाजासे हामबाय होनो बेजों लोगोसे आंनि गोजोननाय रादाब इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो हाजासे हामबाय होनो दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जादों गेदेर इसोरनि अननाय नैबे गथ'आ गोबांथार बेरामजों सैसोनानै दंमोन दा बियो इसोरनि अननायखौ मोननो हाबाय नोंथांमोनहाबो बेबायदिनो सोरबाफोर बेरामजों सैसोनानै दङब्ला नोंथांमोना आरज बिजाबहरनो हागोन आङो कन्टेक्ट नाम्बारखौहाय स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोना स्किप खालामा जासे जोबजासे नायलांदो भिडिअखौ गामिया मा नाम गामिमोनलाय आंनि एक नं सालबारि ओमफ्राय बे बाबुआ मा जादोंमोनलाय बाबुआ बिदिनो गल'नानैहाय गबाबाय नालाय ओमफ्राय गबानानै बिदिनो बारासो बारा गबालांबाय गबानानैहाय आं गोबां राहा गोथे जानायाव गोबां सोरखौ मोनगोन सोरखौ मोना डक्टराव लांलाबा हामैखाय आं बिदि बिग्राफोरखौ गोसोखांबाय ओमफ्राय बिग्राफोरखौ गोसोखांनानैहाय बे आदानि नाम्बारखौहाय आङो बिनानाव हरबाय बिनानाव हरनानै आदा बिफिन होनदो आदा बिफिननि नाम्बारखौ हरबाय ओमफ्राय बुंबाय बिलानो सोखाजाखायो होननानै बुंबाय बिदिखायनो आंबो गोसो फोथायनानै आं बिहरबाय बिहरनायनि गेजेरावहाय आदाया बुंबाय आस्थेयैनो हामगोन सिन्था दाजा होननानै बुंबाय बे आदानि बुंनायखौ आङो गोसो फोथायनानैहाय नेनानै थाबाय जेरैबायदि आदाया बुंदों ओरैबायदि आंनि फिसा आस्थेयैनो हामबाय आइसिआवहाय 7 बुधआनो लादों आरो थांजेननायजों लोगोसे सप्तासे जादों ओमफ्राय अब्लाबो आङो जोंनि आइसिआव थालाबा आदामनि गोबां सहाय लादों आदाया आंनि सहाय लादों गोबां बोसोरगिरिफोरनि सहाय लानानै दिनै आंनि फिसाया गोख्रों जाबाय बेनिखायनो आं इसोर हाजासे हामबायनो आदामखौबो हाजासे हामबायनो आंनि फिसाखौ सिगांनि जेरै ओरै मोनफिननायनि थाखाय दे धन्यबाद होबाय था ना बयनाय दे नोंनि इसोरखौ धन्यबाद होबाय था दिनै नोंनि फिसाखौ डक्टरनि गेजेरजोंबो सिखादोंना दे हामबायसै होननानै दे धन्यबादसै